लोगोफोर, नों आं बे संसाराव थांना थायो थाया बेखौथ' मिथिया, नाथाय बेखौ नाय, दै, दैमा, हाजो हाला, बार, बै सान, जोमै सानफ्रोमबो थाबाय थागोन। बेखायनो अन्नानै बेफोरखौ रेसपेक्ट खालामनो सोलोंनांगौ। नायलाय, माबायदि दैमाया बोहैबाय थादों, माबायदि बारा बोहैबाय थादों, माबायदि साना ओंखारबाय थादों, माबायदि हाजोआ गोमजोर दङ। नों थैलांनो हागौ, नाथाय बेफोर थाबाय थालांगोन। आसा खालामो नोंसोर बयबो बुजि मोनदों आरो बुजिनो नाजागोन। आसरित ना? फैनानै गोसोखौ गोजोननायथ' मोनदों, नाथाय सैथोखौ बुजिनानै दुखुबो नांदों। सानसे नों आंजों बयबो गोमालांगोन, सैथो खोथा। बयबो गोमालांगोन, बे बुहुमखौ बाय बाय टाटा होनना बुंना गालांगोन। साना जोंबाय थागोन बुहुमाव, बे हाजोआ गसंना थाबाय थागोन, दैमाया बोहैबाय थागोन, दैमा दैसाया सोलिबाय थागोन, बिफां लाइफाङाबो थाबाय थागोन, नों आंल' गोमाला। सैथो। बाय बाय।